थाबै खालायबाय खाथि खाथि दिनै फार्स्ट दे आंहा थांनांगौआ ओइ दावराव दा खालामा मा गोलोमजोब्बाय गरमा आयौ बेरे फुंजानिफ्रायनो ओरैबायदि रेडि जानानै दं आङो नै मेगन बुथे बुथेनो सिखारग्रो मोना ओंखारनाय जायो नालाय हाय लोगोफोर वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल नोंथांनि सेराव गोदान मोनसे ब्लग लानानै फैलायबाय ओमफ्रायहाय दिनैहाय जाहैबाय सामार भेकेसननि उनाव दिनै फार्स्ट दे बेखायनो नोंथांमोनजोंबो एसे नुजाफैनोसै होननानै सानलायबाय आङो दिनै माबायदि जायो नोंथांमोनजों एसे टाइम स्पेन्ड खालामनोसैलाय ओमफ्रायहाय मामा केपचार खालामनो हायो खालामलांबाय थानोसै आङो दिनैहाय ओमफ्राय मा होनो सानदोंमोन आङो नै मेगनानो बुथे बुथे दाबोनो मेगन बुनायानो खाराखै उन्दुनायनिफ्राय ओमफ्राय टाइमा जानोसैबोलाय आरो आं मा बुंनो सानो दाबोनो देलायखांजोबाखै जानाय लोंनायथ' फात्ता गैखालालाय बोरो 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 गरमाव मा देलायबावनो दावरावआ लाजाला मारै दा थांनाय समावसो मारै जायो मानसिया दा हख्रावगासिनोसो होमबा नै आङो अफाय सोरनाव मा जाखो माबा आयै गरमखौनो हाला आङो गानफब जोमफबाव थांनांगौ गारिजों माजों अ माय गडसो मोनखाबाय नै दै लाबावनांगौ एसे जगायबावनांगौ होमबा जगायबाय थानोसै आङो दा ओंखारबा नोंथांमोनजों एसे नुजाफैफिनसैलाय जेबो बानायनो सम गैला नै बेखौनो जानानै थांसै आङो आमलाय दङमोन आमलायखौ एसे लानानै थांसै उरलु उरला गारियाव जालांनो दैया नै गुसुसो बेखौनो लाबाय आङो दा गुदुं जाखागोन गरमानो अयथासारखा नै गरमा माबायदि आयौ जिब्रै जोबखाबाय नै बेरे फुंजानि ओमफ्राय टाइमा दाबोनो 8था नै 8थायावनो थांनांगौमोन ओंखारलांनांगौमोन थांसै आङो हाखु दाखु एसे जारलाहाय आं बिदिखौ बिराद फुङाव जानो बायो बुस्थुफोरखौ ओमफ्रायहाय गैया दिनै आङो एडजास्ट खालामनो हायासै फार्स्ट दे जानोसै दे बाय बाय होनदो दे मा दे आं दा फैगोन दे थाबनो औ दे ओंखाम जादो दे बुरजा दे मा दे औ ओंखाम बुरजा जादो दे सना दे बाय बाय नै आंबो जाखां लोंखां जाखां माने जाबाय बावलि जाबाय ओमफ्राय ओंखारबाय आरो आयु सान्दुङा थिं थिंखा बेरे फुंजानि अयथासार आयु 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 नै बेयाव एसे फार्स्ट देनि एसे फट' लानोसै आङो बेवहाय दे गारि गाखोनो नेफैबाय आङो नै सान्दुङा नायदो आयु गरमखौनो हाला आङो असाइस दा रावबो गैया नै आं हारसिङैसो 15 मिनिटसो दंबावो होनना बुंदों जोंना नै गारि स्टेन्डआ बेयावनो बेजों जाहैबाय बैनो हाइवेआ बेजोंनो ओरै गसाइगाव थांबाय ओरैजोंहाय नै बङाइ थांबाय कारिगाव थांबाय थारमाने ओरैजोंहाय नै आंहा बे बायनायखौ सोलायनोसो जागोन औ हब मालायनो निउस नायगासिनो आयौ गोलोमफुजोब्बाय नै फार्स्ट टाइम आङो हेलमेट हमनानै फैदों बेजों स्कुटियावहाय सेलुलाइटेड बानायदों सेलुलाइटेड माने केनेकुवा चेन्ज खालामनो होयो मा এনেকা এই যে এনেকা গ্লাস আছে না ও হয় হয় ও এটা আজি লাগে নি আর চিন্তা বজা চিন্তা পন্দ হইব মানে নিয়া তাইনা দিয়া নাই जाय थांफिनबावनांगौ दङ क्लास दसे लाबाय बिनि उनाव नै गेजेरावहाय जोङो बाजाराव फैग्रोबाय ओरै आंहा मा आइनि ब्लाउसखौ सोलायनांगौ दङ ओमफ्रायहाय गारि माबा गरियाबो बायखानाय दंमोन नालाय बेखौहाय आङो बानायहोफैग्रोबाय आरो गोलोमफुजोब्बाय हेलमेट हमफेराखैमोन आङो फार्स्ट टाइम दिनै फार्स्ट टाइम हमबाय आङो स्कुटि गाखोनानै अ এটা কি হয় ৱাটাৰপ্ৰুফ লাগিব ঘড়িটো কি ওয়েলিংও কৰি দিম নেকি কিমান ল'ব 400 আয়ো বেছি হ'ব না কমপ্লিট ওয়াশ ব্যাটারি তারপর ওয়াটার গ্লাস 300 টাকা নাই না 150 টাকা তো গ্লাস আয়ো ব্যাটারি 100 ব্যাটারি 100 এটাই 100 বাবারে বা ব্যাটারিটো ভালে আছে নাকি কম আছে পাওয়ার নাই वाश कर दिम एकदम टनटना हो जाबो बे सासे मेडाम नाबो नै गरे गाज्रि जादों बेहाबो
फिथा सोलायबाय किमान लाबाय इदो औहाय 400 थाखा गालायबाय दाबो जायाखै नै मेदामना सान्दुङा नायबानो खर' सालायनायसो अयथासार एसे जोमैबावदोंसो दिनैहाय दहायथ' हादोंमोन ना अखा फाथाखौ मोनाखै आं लांफैफिननांसिगोन नै दाबो जायाखै ओमफ्राय बावनो आइनि ब्लाउस दङ बेखौ सोलायफिनबावनोसै दाख्लैनो लांनायमोन बेखौहाय देरद्रायोनो देरद्रायो नङा माबासो मा होनो नाम्बाराहा ओहो औ भि गला लांनांगौमोन राउन्ड गलासो लानानै थांफ्लांदों हनै बेनो बेखौ सोलायहैग्रोसै दा ঠিক আছে ओंखारबाय जोङो नै जोंना स्कुटिया थांसै ना औ औ ओइयाव दाना नैबेजों फ्लाइअभारजों बारलांबावनांगौ हा आं थाथ'नोसै बेयाव ओइ ओइ थांसै मालायनि हेलमेटसो लानानै फैदों नै मालायनि हेलमेटसो गानफेराखै ना बेखौ सोदो औ दे जाबायनानै लाबाय एकदमबारे दिनै फार्स्ट आं दिनैसो हमफेरदों ओरैजों औ दे नै RCMआवसो फैग्रोदो जोङो निरामिस बेदर लाजोबसिगोन नामा मोनबेसे लाखो फुरा 6था नों मोननै आं मोननै बिसोर मोनसे मोनसे औ बिस्कुटसो लानो नांसिगोनहाय आंहा एखमबा आसारसो लानो नांसिगोन जाफेरबाय नोङो आसारखौ आं जाफेराखै नै साबुना आं बिस्कुट लानायसै बेसेबांथाय बेयो हा 31 मोनसेयाव मोनसेल' हरदो होमबा खरस खालामै नै जायब्रुं जाबोजोब्बाय ओमफ्राय नै किचेन कुइनाव आरोबाव फैबावबायसो बेवहाय नै सासे बे मेदामाहाय माबा संख्रि लांदोनो आंबो फिसालानो जाग्रा लांखानोसै ओमफ्राय आसार लांनांगौ दं आंहाबो आसार लांसै मालाबा मालाबा ओंख्रि गैया जायो आंहा जानो जि दामहाय जाग्राफ्राबो बेयाव जाग्राफ्रालाय दं मा लांनोथाय दा लामा नायनानै थालायगोन जाग्रा लाङाबाबो नै माबायदि अबस्था जानानै फैखो मिथिला दा फिसालायासो मा अबस्था जानानै दंथाय बेलासिबा 5था जागौलायनोसै नै र' बेसारा उन्दुवासै खोमा आंने आयु आयु आंने आयु दुगा जाबाय दुगा जाबाय मामा दुगा जाबाय सुना आंने टाइमा लोगोफोर नै 6था जागुलायबाय ओमफ्राय जाला दहाय फुङावथ' आं जेबो जालांखायाखैमोन ओमफ्राय नै फिसालायाबो उन्दुनो बायदि जादोंमोन दसे सिथाबनानै थादोंमोन दुगैस्रां लोबस्रां दसे सिथाबबाय फिसालायाबो ओमफ्राय नै हगारा जानानै बिमादैयाबो दासो सफैदों बिमादैबो फैदों दिनैहाय ओमफ्रायहाय दा बेजों दसे माबानानै दं आरो ओमफ्राय दा नै दसे आङो ओंखाम जानोसै होननानैहाय दाखायनो दानो उखैनायाबो हाथारला 10:30 जानोसै दहाय फुङावबोथ' आं जेबो जालाङाखै खालि हास्लाबैनि थाखाय दिनैनो फार्स्ट डेमोन नालाय हास्लाबैनि थाखाय आङो माबाल' जालांनो हादोंना बावल' जालांनो हादों आरो दा आङो जानोसै नै आलु जहल ओमफ्रायहाय दाउ एवनाय बानलुआ गोसा
लिरबाबो सोबजाला नै माबाबो थोरसिया माखौ बासला ओरैबायदि फ्लप जाबाय जाखांगुलायबायसै नै ओंखामा दासो नायदों आङो ओंखाम लादेरलायबावबायसो आं दहायनिफ्रायनो भिडिअ खालामनो थानानै जि रायलायगासिनो आङो बे केमेराजोंसो लायोना बिदि सेल्फि केमेराजों लाया ओरै मोखांजोंहाय ओंखायनो मालाबा अफ जानानै जि रायलायफ्लाङो दिनैबो बिदिनो जाबाय जा रायलायगासिनो जों भिडिअखौनो लायाखै खालामाखै ओमफ्राय बेबायदि थाइसे जाखांबाय आं आलौवो ओमफ्राय मा होनगासिनो आङो थारमाने दिनैथ' फार्स्ट दे नालाय फिसालाखौसो जा गोसोखांहरदों आरो गाबखोना माखो साननानैहाय बेसेबांबा गोबावसैमोन ना ज' थाबाय थानानैहाय बेबायदि थाङैयाहाय दिनै बिराद गोसोखांहरबाय आङो गाबखोना माखो होननानैहाय गाबनाया गाबदोंमोन दसे उन्दुखारनायावहाय उन्दुआना बिमाजोंल' उन्दुयो ओमफ्राय आङो मा होनथारदोंमोन दहायथ' बिदिनो बाजारबो एसे खालामनाय जादों बाजार माने बिदिनो गेजेराव एसे गेप दंमोन नालाय फैनाय टाइमावथ' ओंखारबोबा बिराद लेट जायो हाया बिदि फैनाय टाइमाव जेबो ओंखायनो गेजेराव एसे गेपमोन नालाय बेयावहाय सासे मेदामजों आं थांनानैहाय बिदिनो एसे बायदिसिना जिनिस नांगौखिनिखौ लायदोंमोन आरो ओमफ्राय गैया दहाय फुङावथ' जानानै गैया दा नै 6था जागुलायबाय दहाय फुङावथ' आङो माबाखादोंमोन बावलिल' जानानै हास्लाबाखै जेबो संनानैबो जानोबो हास्लाबखाया ओमफ्राय उखैनाया जालामोन आरो दासो नै 6थायावसो साननि ओंखामखौ मोनजाफैबाय फुङावबो गैया जेबो गैया ओमफ्राय आं मा होननो सानदोंमोनलाय एसे जाग्रोसां आंहा माने फंबाय मोनदों फंबाय नङा बिबोनां कमेन्टआव आंहा बिबोनां सासे फैग्रा जादों आरोना माने एग्राम हरबाय थायो बियो बिबोनाङा नै बेखौहाय एसे बोथ्रोदनानै रायलायनो दे आङो बिदि जिरायथिंनानै बिदि लानानै आं एसे उसुबिदा मोनो आरोना रायलायनो ओंखायनो आं एसे बोथ्रोदनानै रायलायनोसै होननानै सानबाय दा मा होननो सानदोंमोन आंनि माबायावहाय आंनावहाय सासे कमेन्टआवहाय बिबोनां सफैदों आरोना बिबोनाङाहाय थारमाने बुंबाय थादों एखमबा बुंहरो आरोना बिदिनो सम बियो माने एसे बोरैबा जावनाय नोजोरै आंखौ बिबोनांखौबो आं मिथिया आंहाथ' बेबायदि बिबोनां असे गैयामोन सोर बिबोनां सफैखो आंबो मिथिया आदानि नाम लायै बाजैयाबो माथो खामायनो नागिरो होनलायदों आरोना आंखौहाय नोंदानि नाम लानानै खामायनांसिगोन मानो होनबा नोंदाया फैसाखौबो हरा नालाय फिसालानोबो फैसा हरा नालाय आंबो फैसा हरा नालाय नोंदानि नाम लानानै खामायनोसै आरो बिल्डिं लुनोसै आं नोंदानि नाम लानानै र' ना मा होनो ना मिथिंगा नामाबानो नाम मोनदां मिथिंगा मोनदां नामा होमबा नोंनि नाम लानानैबो खामायनो हाबावसिगोनसो नै आङो नोंनिबो नाम थाबावबायना दिनै बेजोंबो खामायनोसै नोंनि नाम थानानैबो नङा होमबा आंनि बिबोनां बिदानि नाम लानायखौ एसे मेगन सादोंथ' नोंदानि नामाथ' सफैबाय थाखागोन जेला आंनो नुजाबाय थागोन नोंदानि नामाबो सफैबाय थागोन मानो होनबा नोंदाया आंजों सोमोन्दोखौनो थाबायबा नोंदाया आंजों सोमोन्दोआनो थाबायबा नोंदानि नामालाय जेब्लायबो आंजों थाबाय थाखागोनानो नङा होमबा आरो दहाय नुबावदोंसोमोन आङो नोंदाखौहाय दहाय टाउनाव थांबा बेखौ आरो केपचार खालामनो हाबावोबा बेखौ
लाफाबावोमोनबा बांसिन खामानिबावसिगौसोमोन आङो डलार खामायनो हासिगौमोन बिल्डिं लुनो हाबावसिगौसोमोन नों दाखौ देखायनानैहाय थ' फैयो आरोना बिदिनो साफा सानैया कमेन्ट्सफोरावहाय बायदिसिना एसे एनै जावनो होननानैहाय जावबाय जेला आंबो होनबाय नङा होमबा होनफिननाय होननायालाय थाखायोआनोसै थ' आंबो होनजानाय लेखा आंबो होनबाय आरो माथो होनबावनो एकदम बेबायदिनो सोलिबाय दिनाबो नै आंना दिनैहाय फार्स्ट डेमोन फिसालाखौसो बिराद गोसोखांबाय थादों आङो नै फैलायबाय नै ओइ मा सना आंनि फै मा आंजों औ मा मोनदों नोङो बेखौ हामाना बेखौ लानो बुग्रासो औ आंना सनाया नै हाय होनदों मा दे बानलु जादों औ मा बानलु जादों औ सिथाबसिगोनलाय आंना फिसालाया जायालै मा आलौ औ थ' बेखिनियावनो दोनथ'नोसै दे आङो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनसिगोन होनबा आंनाथ' दिना बिदिनो बेलासियावसो ओंखाम जाफैनाय जाखासिगोनलाय एबारनिफ्राय सानफ्रामबो थ' बिदिनो आं नोंथांमोनजों जाखिनि हायो बेखौनो शेयार खालामलांबाय थानो नाजानोसै थ' बेखिनियावनो दोनथ'नोसै दिनैनि ब्लगखौहाय नेक्स्ट ब्लगआवहाय लोगो मोनफिनसिगोन बाय बाय थेंक इउ फर वाचिं जाबायथ' मा औ बाय बाय होनबाय ना औ बाय बाय